खुलुमबाय स्टुडियाव दं आंखिलिकां ब्रह्म हादान थुनलाइयारि आयदाया ब्रैथि जोनोम सानजों लोगोसे नैजिथि हादान थुनलाइयारि जख'न्थाइ आरो बिजाब बेखेवनाय हाबाफारि लादों। दिनै बाक्सानि सालबारियाव जोनोम मोननाय हादान थुनलाइयारि आयदानि ब्रैथि जोनोम सान आरो नैजिथि हादान थुनलाइयारि जख'न्थाइ आरो बिजाब बेखेवनाय हाबाफारिखौ गेजेर बिजनि दख'रा एबसुनि बानजायनायाव दख'रा आफादनिनो न'ब्लाङाव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुङो। बे हाबाफारिखौ मेहेरगोनाङै मावफुङो हादान थुनलाइयारि आयदानि आफादगिरि डक्टर रसेन मुसाहारि बिथाङा। हादान थुनलाइयारि जख'न्थाइनि नैजिथि जख'न्थाइखौ बेखेवनानै होयो 22 नं कक्लाबारि बियाबनि बारग' एमसिएलए अनिप चन्द्र बसुमतारी बिथाङा। आरो बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैयो आसामनि केबिनेट मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म बिथाङा। बेनि अनगायैबो बे हाबाफारियाव बाहागो लाफैयो 2018 मायथाइयाव लाइमोन साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि पूर्ण ब्रह्म बिथाङा। बेनि अनगायैबो जर'खा आलासि महरै बाहागो लाफैयो भुटान हादरनिफ्राय रिसान खादु बारग' बिबुंगोरा फार' कलेज अफ एडुकेशनेल रयेल इउनिभार्सिटी अफ भुटान आरो डेकियाय वांसु बिथांमोना। सालबारियाव ब्रैथि जि गायसनथाइ सान बेहाय आंखौ लिंहरदों आरो माखासे माने बिजाब बेखेवनो होदों आरो गाहाय आलासि हिसाबै बिबुंथि लाखिनो होदों। आंनि खावलायनाया बेनो जे बियो मोनसे कालचार लिरनाया आरो जों माने मोनसे आयदानि गेजेरजों समाजाव मोनसे चेन्ज लाबोनांगौ, जोंनि थट प्रसेसआव लाबोनांगौ, थ' लिटारेचारनि स्टेन्डार्डखौ डेभेलप खालामनो नाजानांगौ। जों बाहाय गेट टुगेदार जानानै गाव मा सानो बेखौ जों माने प्रेजेन्ट खालामलायबाय थानायावल' बेस्थ' थायालासिनो जोङो जोंनि बे ओनसोलनि राइटारफोरखौ मुलुगनि थुनलाइनि सोमोन्दै मिथिनायनि सुबिदा होनांगौ आरो बेबायदि जोंब्लासो बेबायदि आयदाफोरनि थांखिफ्रा जाफुङो। आङो गाहाम हामलायनाय जासियो थुनलाइयारि आयदानो आरो आंखौ लेंहरनानै बाहाय खाबु होनायनि थाखाय आंबो मोजां मोनबाय, साबायखर जासिबाय आरो इयुनावबो खाबु मोनोबा आं फैगोन। खिन्थु जिहेथु जोंनि गेजेराव समाजाव माखासे थाखोमानानै थायो गोबां टेलेन्टफ्रा, राइटार थुनलाइगिरिफोर, आरो जेब्लासिम बियो मोनसे प्लेटफर्माव फैया, कालचाराव फैया, बे र' थुनलाइ जानानै थायो, र' लिटारेचार। आरो बेबायदि आयदाया जाहैबाय र' लिटारेचारफोरखौ पलिश खालामनानै सोदांनानै मोजां लिटारेचार, मोजां थुनलाइयाव दावगानायनि खाबु। गोजोनथाव खौरां, टिभिएसनि गारि लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। चिरां जिल्ला बिजनीनि बागुरुम्बा टिभिएस गारि श'रुमा नोंथांमोननि थाखाय दुर्गा फुजानि धामाका अफार लानानै फैदों। बाइक आरो स्कुटि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा टिभिएस गारि श'रुमा धामाका अफार होना नोंथांमोननि गेजेराव मोनसे मोजां खाबु होगासिनो दं। बिजनी स्टेट बेंकनि साखाथिनि सीआरपीएफ केम्पनि उल्था सोनाब फारसे थानाय बागुरुम्बा टिभिएस श'रुमाव डाउन पेमेन्ट होनानै नोंथाङा टिभिएसनि गारि लानो हागोन। नोंथांमोना बागुरुम्बा टिभिएस श'रुमाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बायदि टिभिएसनि गारिखौ लांफैनो हागोन। टिभिएसनि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा टिभिएस श'रुमा बेनि अनगायैबो गोबां मोजां अफार लाबोदों। बेफोर अफारफ्रानो जाबाय जेरै गंनै हेलमेट फ्रि, फुल टिंकि पेट्रल फ्रि एसवेल गिफ्ट आरो टिभिएस कम्पानिनि गासैबो मडेलनि एक्सचेन्जनि खाबुआ एभेलेबल जागोन। आरोबाव गुबुन मोनसे मोजां खाबुआ जादों फाइनान्स लागिरिफ्रा डाउन पेमेन्ट होनानै खम बेसेनाव टिभिएस कम्पानिनि गारिखौ लानो हागोन। लोगोसे आबुङै मिन्थिनो आरो बुकिं खालामनो थाखाय 7002132259 एबा 8638131734 जानबुं नम्बराव कल खालामना खौरां लानो हागोन।